राजाया बेसेरा दाबो बारियाव गाबना दंहैयो खोमा। र' बेखौ लाना फैनि। बेसेरा मेगिजों दावदै जागोन होनना बेसे आसा खालायदोंमोन। गथ'आ जेबो मोनजायासैबो उखैनासो दं खोमा। गुथाला फैगोन होनना बुंनायखाय एसे गोसोखौ मोजां मोनो र'। राजाखौ एसे बुरखायहैनि र'। शक जाना दं बियो। अख्रां, राजा नों ओंखाम उखैसोबाय खोमा ने? उखैयाखै। फै, नों उखैदों दे। नों दहाय उखैदों होनना बुंदोंमोन ना राजा? जोंहा बैयाव संना जागोन फै। न' मोनसेया दंबावोना जोंफोरनिया न' गंसेया फै। आब', दा जोंफोरनो सोर न' गोदान लुना होबावगोन? थोरिनि न'आ बायला जिलासो। जों अबाव थागोन आब'? अखा हाबा अबाव थागोन बारहुंखा बारबा? गोसोखौ दुखु खालायनाङा राजा। इसोर दङना, इसोरा मायबा मोनसे खालायगोन ना? न'खौनो मोननाय नंला दा। अबाव सोर लुना होबावगोन जोंनो न'खौ? बायजोआव संना जागोन फै। नों उखैदोंना? नै आंबो उखैदों एसे। नै राजा, जेबो जायालासिनो थाबोला बेमार जायोनो। दा जोंफोरना न'बो गैखाला आरो बेमार जाब्ला जोंखौ सोर नायगोन? बेनिखायनो जानांगोनबो राजा। उखैनायानो गैला आंनिया। आब', सोर सावनाय बाना? मोदायासो सावदों खोमा ने? मोदायफोरा जोंखौ गैयि बायदि मोननायखाय मोदाया रागा जोंनानै सावदों खोमा ने? नङाबा आंथ' जेरावबो थांखायामोन आगोलबो। मानसि गैयिखाय मोदाया सावदों ने? बेफोरखौ दा इसोरासो मिन्थिसिगौ राजा। जोंफोरथ' नुवाखैबो, रावबो नुवाखैबोनो। दा इसोरासो मिन्थिसिगौ मानसियासो खालायदोंना मोदायासो खालायदोंना सोर खालायदों। आब', आंनि बिजाबफोरा गैला न'आव। नों नायहैनाय ना, गांसेबो गैला नोंनि बिजाबा। गैला, बायफिनगोन दे। अबाव फैसा मोनबावगोन? फैसा दं र' आंनाव 2000सो। माबाया हरदोंमोन ना गुथाला? आदा, गुमैया हरदों। औ, गुथाला दा गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो। आं खिन्थाहरदोंमोन जोंफोरनि न'आ खामजोब्बाय होननानै। दा जोंफोरनाव फैगोन। गुमैया फैदों आरोना? फैदों बियो, फैगासिनो। थ' मेगिखौ बायजोआवनो संना जानोसै थ'। खर'फोरा गिदिंबा लोमजाबा दुरबल जाबा आरो जोंबायदि मानसिखौ सोर नायबावनो? न'बो गैला। थ' जानांगोन ना जों एसे। फै, सिखार फै। नोंहा गुमैयाबो मोनफैगोन ना? आरो गुमैया मायबा मायबि लाबोगोनबो होनदों आं नोंनो जाग्रा। मायबा लाबोनो होबावनांगौ नोंनो? आं खिन्थाहरगोन। नाङा, जाया। इसिबां सकाव गोलैबाय गथ'आ। मिनिनो रोङाखै दहायनिफ्रायनो। आयै! मा बुंदों नोंलाय? सोर बुंनाय? हाबिला फन खालामनाय नामा? हाबिला नङा, आदाया फन खालायदोंमोननो। बेनिफ्राय न'आनो अर नांजोब्बायनो। आयौ, बेलाय माबायदि जानो मोनखो? बिसोर थांनानै अरफोर लागायहैनो नामा? जेनेबा ओंखामफोर संनायाव जिफोरा नांबाय ना मायो? माबोरै जानायनो खिन्थाहराखै? एसेबां मिन्थियाना आदाया। जायखिजाया दा आदाया हाबिला मोननाव थांगोननो, गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो। माबोरै जानाय मा जानाय मोजाङै मिन्थियाना आदाया। हे भगबान, मा बेबायदि जानो मोनखो बेफोरलाय? दिनै थांबायल'सो आलासि जाना। मा न'आनो अर नांखो बिलाय? गुथाला मा दा थांगोननो हाबिला मोननाव? औ, आदाया गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो, हाबिला मोननाव थांगोननो। जोंबो थांनो नांगौमोन ने आयै? थांथ'नांगौमोन र', दा सिनायाबो माबो। टाइमाबो जाबायानो माथो 3ता 4ता जाबायानो खोमा। बिसोरा अन्थाव बाथावनो माबायदि न'आ बेबायदि नांखो? बुजायैनो नांदों नामा? इसेल' ना बुजानो? बुजायानो, बेरा सेरा बायख्लाजोबदोनो। होमब्लालाय अरा आगोलनो नांखादोंमोन खोमा। बे थांनाय लोगो नाङाखै खोमा। हाबिलाखौ फन खालामा मानो? नाङाखै फनानो। खालायदोंमोन आं। मा जाथो जाखोहाय बेफोरलाय? ओरैनो रावबो गैखाया, बिमा बिफाबो गैया, फैसाफोरबो गैया। खम दुखु मोनदों दा। दुखु मोनदोंथ' र', आलाय सिलायनो। सरकारनिसो न' गंसे लुना होदों होननानै बुंदोंमोन। दाबा अबे गंसेयाबा नांखौ? न'आसो न' गिदिरासो नांखौ ना मायासो नांखोथाय? मोजाङै दा मोनथिलाबो खोथाफोरखौ। औ, हाबिलाना फना नांबाथाय मोजाङै रायज्लायनो हागौमोन। मा जानाय? फनाबो नाङाखै, आं दहायनिफ्रायनो थुबाय दङ। इसोर, मानोथो बेबायदि खालायखो? थांनो नामा दा होमबा? नागिर। थांनायाथ' थांनांगौमोन दा। जायगाखौबो सिनाया मोजाङै। माबा दे, नों दा फैग्रोथोंसै खोमा दे। गुथाला फैग्रोथोंसै, नायथोंसै मा जायो माबायो। जोंफोर गाबोनफोर थांसिगोन। दा सिनायलाबो, फनफोराबो नाङाखैबा सिनाय मोनै जायगायाव माबोरैबा जायोना। गोजानबो ना जायगायाबो, 3 घन्टा गाहाम लागोन खोमा। आरो जेनेबा गारिफोराबो बासफोरासो थाङो खोमा। एथ' गोजानाव आरो लाइन गारि, बे फिफलि गारिफोराबा थांगोन ना थाङा? औ, गोजानद्रायबो ना, हाइवे बासआसो थाङो खोमा। गारि फिसाफोरा एथ' गोजान थांनाय नङा खोमा। बेनोथ',
बेखौनो सानदों आंबो दा गोजानद्रायबोना होनबा आदायानो थांग्रोदोसै दे ने औ गुथालानो थांग्रोसै दे दा गाबोनफोर थांगोन जोंफोरो माबायसा अबस्थाफोरा आरो ओजों थानो हायाबा बेयावनो लाना फैसिगोन औ मानो बेबायदि जायोथाय आलाय सिलायनो दुखु मोनसोदों आं खोनानानै न'बो गैखायामोनबा बिसोरा सरकारासो होनाय न' बिदिनोहाय दुखु जाब्लाथाय दुखुआनो जोबनो रोङा गाज्रि साना सोलिबाथाय बेबायदिनो सानखौहायै सोलियो खोनादों बिमा हाबिलाया थांबायनो माथो जादों थांखो दागों मोजाङानोथ' जादों मोजां जादों मोजाङानो जा गाज्रियानो जा दा बिसोरो रायज्लायबायबोनो हाबानि माबाया गुथाला ट्रेननिफ्राय फैबानो हाबायाबो जासिगोननो नों बेबायदि माथो होआ बेबायदि थानाङा नोंहालाय माथो जाखो एम्फौ जानाय नोंहालाय माथो जाखो आंखौलाय मानो नांगौ आंखौलाय माथो सैखाया मोजां मोनखाया आंखौ मानो नांगौ आंनि माथो होनायखौलाय मानो नांगौ मा नोम्फानि सोमोन्दो बिलाय नोंसोरनि सोमोन्दो लाखिथ'था नों साननाय बायदि जाया बिमा हारसिं बेबायदि सोलिनो नागिरबाल' जायो नामा दा बियो आंनि भागिन बे गुथालमोनजों बिसोरजों दा सोमोन्दो मोनसे जागोन हाबा खालायगोन गामि गंसेयावनो नों बेबायदि सैया नुबाबो नुयै बायदि मानसिखौ माथो होआ बेबायदि खालाया जागोन नामा नोंखौसो गाज्रि सानगोन मानसिया नों गावनि आखलनि थाखायनो बेबायदि आखलनि थाखायनो नोंखौ गाज्रि मोनो मानसिफोरा नों गाज्रि बेखौनो गाव मानसिफोरखौ बांद्राय देखायो नों गावखौनो गाज्रि होननानै मिथिबायना मालायफोरा बेबायदि गाज्रिबाबो सिं गाज्रि जाना थायो नों बायदि नङा बेबायदि साला रोङा मानसिफोरजों सोलिनो नोंखौ मा सानगोन बिसोरो बयबो नोंखौसो गाज्रि होनना सानगोन बेबायदि माथो होआ मा होआ सानथां दरकार गैया थांबानो जाबाय नोंनो हाबायाव थां आं बेफ्राव फाग्लिलै नोङो फाग्लिसो सोरबा हाबा जायो सोरबा खैना जायो सोरबा बर जायो सोरबा हिनजाव लाङो जोंहालाय मा जादों सोर जायखिजाया जाजि खालायबाय थाथो बेफोर खामानिखौ आंखौ थिनाङा मिथिबाय सोयि मानसिफोरनि न'खराव आंखौ थांनोबो नाङा माथोबो नाङा मोनथिया आं बेफोरखौ थारैनो नों बायदि मानसिया रावनिबो अननाय मोनालै नाङा रावनिबो अननाय सोरबा जाहोनो नामा आंहा निजेनो खस्थ' मावना जागासिनो मिथिबाय सङै जायो निजेनो रावनिबो जायाखै रावबो रुवाथि संनाय जायाखै होद मेलेम गैयि नोंखौ आं मोनसे खोथा बुजि मोना नोङो हाबिलाखौ माने एसेबां सैया आरो हाबिलाया जाय न'खराव हाबा जालांनायदों मानो सैया नोङो गामिनि मानसि मानो सैया नोङो नोंहा मा थारमाने मा प्रब्लेम दङ नोंहा मानो सैया नोङो सैया खोनासं सैया आं जाय मानसिनि थाखाय आंहा बदनाम जादों जाय मानसिनि थाखाय आंहा बेबायदि जादों मानसिफोरा आंखौ सैयि जादों सैया आं बेनिखायनो हाबिलानि थाखाय आंहासो बदनाम मिथिबाय सैया मानसिखौ एसेबां मुगैनो हामा मोनथिबाय गैजा रोङा होननानै निखावरि होननानै मावरिया होननानै बेबायदि मुगैनो हामा मोनथिबाय ना मानसिसो नोंबो मानसि मिथिबाय बेबायदि हामाथ' मुगैनो मा थिग फैगोन जोनोमाव नों जुदि बेबायदि हाबिला बायदि बेबायदि जुदि मावरिया जानानै जोनोम जायो बिमा बिफा गैजा रोङि न'खर गैजा रोङि मा जागोन नोङो फिसाला एम्फौ जागोनलाय हौवा साला आंखौसो बुंफैदों बेबायदि मावरिया जानानै जोनोम लाथों होननानै आंखौ सावनो फैदों थौ साला नोंनो जा बेबायदि फिसाला नोंनो जाबानो जाबाय मावरिया न'खराव नोंनो जोनोम मोनथों आं मोननाङा हामालै हामा एसेबां दुगानो हामा मानसिया नोम्फा होन बे हिनजाव सासेया जेसेबांनो बैसो जालांगासिनो एसेबांनो खर'आव गाज्रि जालांबाय दंलै मानसिया आगोललाय माथो सिख्ला समाव बेबायदि नङामोन जेसेबांनो बैसो जागासिनो जेसेबांनो बुरैलांदों मेलेमाबो बिना रानलांबाय दं खोमा साला जेबो गैया खर' मेलेमाव हे भगबान आबै दिनै फन खालामबालाय मानसिफोरालाय मोजाङै दंना गैयानो मानसिफोराबो खालामदों नामा दिनै फन खालामबालाय हाबिलाना फनानो नाङाखै आदाखौसो खालामनांगोन आदाया आरो बासाव दङ हाबिला मोननाव फैगासिनो बेनोथ' सोंनाय माबा मानसिफोरा माबा जादों नामा सोङोलाय नों दाखौ मानसिफोरा जेबो जायाखैना आबै न'आसो खालामदोंनो नों रायज्लायनो मोनाखै खेबसेबो हाबिलाजों गैया फनानो नाङाखै अन्थाव बाथावनो आलाय सिलाय मा जाखो बेफोरलाय आं बेनिखायनो बिसोरखौ थांनाङा होनना बुंखादोंमोन रावबो गैयि मानसि बेयावनो था होननानै दा थांनानै माबा खालायहैनाय खानायबो ने अरफोरसो जरायनानैसो अरफोरसो नांनाय नामा केरासिन थावफोरसो गोग्लैयाखै बे माबा खालायनायावनो अर जलायनायावनो बे जोंब्लाव लाङाखै बे दा रायज्लायनो मोनबासो मिथिगोन आबै मा जानायथाय केरासिन थावसो गोग्लैनाय ना मासो खालायनाय दे गिनाय मोनसोदों आं आबै दे नों दाखौनो फन खालायनाय हेल' आदा मा मोनखो सों नों मा मोनखो आदा अबाव दङ नै लोखिपुर मोनबाय आङो लोखिपुर मा जायगा हाबिलामोननि गामि मोनाखै औ लोखिपुरसोनो बे हाबिलामोननिखौ मोनथ'वाखै आं मोजाङै सिनायाबो हाबिला फनाबो नाङाखै र' सोरनाबासो नै आबैया गाख्रबगासिनो मानसिफोरा माबा जादों नामा होनना हाबिलामोना जेबोथ' जायाखै बिसोर जेबो जायाखै मोजाङैनो दंथ'यो दे नानि दोनथ' आं नै थांसै बेसे गोजान थांबावनांगौथाय बे खाथि खालायाव सोंबावनि र' आङो दे होनबा आबै बिसोर मोजाङैनो दंनो मानसिफोरा जेबो जायाखैनो न'आवल'सो नांदोंनो हे भगबान मानसिफोरा जि मोजां दङ बेनिफ्राय दा गुथारा मोनबायनो बिसिनि न' मोनबाय मोनाखै थांबाय दंनो लोखिपुर नामा मोनबायनो ए खबर लाबाय था आबै दे दा दसे उनाव खालायबाव खालायगोन र'